खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। गसाइगावनि गुमा हाग्रा ओनसोलनि महनपुर गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गुवाहाटीयाव 10 किल'ग्राम मैदेर हाथाइजों लोगोसे 2 हमजादों। जिनाहारि खालामना बुथारनायनि दायाव 5 लंपटखौ खादों पुलिसआ। दैबाना रिलिफनि साप्लाइ लानानै फैनाय ट्राकआ जाब्रबथायाव गोग्लैदों। शिबसागर आरो चराइदेव जिल्लानि थाखाय जर'खा अनसुंथाइ फोसावदों गिबि मन्थ्रिया। आसामनि दैबानाजों मोगा-मोगि जानांनायफोरनि थाखाय 21 कौटि रां दान होदों रिलायेन्स फाउन्डेसनआ। लाभलिना बरग'हाया कमनवेल्थ गेम्सनि सिलभार मेडेलखौ दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रायजोफोरनि मुङाव बावदों। सिलचराव सासे नकल डाक्टर हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय मोनानि 10:30 रिंगासो समाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पर्बतजरा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बरबाथा हाजो साखाथियाव थानाय महनपुर गामियाव हाग्रानि मैदेरा थांनाय मोनायाव फैनानै उदखार खालामफैयो। हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै ओंखारबोनानै मैदेरफ्रा गामियाव न'-बां सिलिंखार खालामफैयो। मासे हाग्रानि मैदेरा महनपुर गामिनि बाबुराम बास्केनि गंसेल' न' आरो ओंखाम संग्रा न'जों लोगोसे न'नि गुबुन गुबुन मुवाफोरखौ खहा खालामलाङो। न'खौ सिफायनायनि उनाव माइ माइरं आरो मुवा बेसादफोरखौबो खहा खालामदोंमोन। बाबुराम बास्केनि गंसेल' न'खौ मैदेरा सिलिंखार खालामनानै न'-बां गैया खालामनानै गालाङो। गामिनि आरो ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां बार मैदेरखौ होहरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय होहरनो हायाखै। उनाव मैदेरा बाबुराम बास्केनि न' सिफायनायजों लोगोसे गोबां मुवा बेसाद खहा खालामलाङो। गोरिब दुखुथिया नखरनि सुबुंफ्रा सोरखारनिफ्राय मदद एबा अनसुंथाइनि थाखाय खावलायहरदों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा गुवाहाटीयाव 2 जिब-जुनारनि बेगें फालांगिरि हमनायजों लोगोसे 10 किल'ग्रामसो मैदेर हाथाइ जब्द खालामनानै हाग्रानि जिब-जुनार फालांगिनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसार जानो हायो। मोनसे थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै तारापुर ओनसोलाव कामरुप सानजा हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया सिग्रोमनायनि उनाव बिसोरखौ हमनो हादोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरखौ दीपज्योति कलिता आरो सुभाष डेका होननानै सिनायथिदों। सिग्रोमनाय समाव खुंथाया 10 किल'ग्रामसो मैदेर हाथाइ बोखांनानै हानायजों लोगोसे बेखौ रोगानायाव बाहायनाय AS25AB7517 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां स्कुटिखौबो जब्द खालामो। बे समाव खुंथाया मैदेर हाथाइया बबेनिफ्राय फैखो आरो बेयो लांखारनाय नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो नायबिजिरनाय जायो। सासे 15 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै खास्रि-बिस्रि बुथारनाय मोनसे सोमोनांथाव जाथाया हाइलाकान्दि जिल्लायाव दावराव-दावसि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला काटलिसेरा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 6 नं राजालामानि सेराव थानाय आलिसारा पार्ट 4 ओनसोलाव थानाय गंसे न'आव नखरनि सोद्रोमाफोर गैयैखौ खाबु लानानै माखासे दुथां लम्पटफोरा हिनजावसाखौ गाग्लोबदों। जिउ गोमानाय हिनजावसाखौ 10 थाखोआव फरायनाय बेबी दास होननानै सिनायथिदों। बे जाथायनि उनाव ओनसोलनि सुबुंफ्रा 6 नं राजालामाखौ होबथानानै दायनिगिरिफोरनि बेरेखा गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामो। होबथानायनि जाहोनाव गोबां समहालागै फारनैथिंबो गोबां गारिफ्रा थाबथाना थादोंमोन। खौरां मोननायनि उनाव जाथायथिलियाव पुलिसआ सौहैना हिनजावसानि थैनायनि नंगुबै जाहोनखौ मिथिनो आरो जाथायाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ सिनायथिनो नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव जाथायजों सोमोन्दो थानाय 5 दुथांखौ पुलिसआ हमनो हानायजों लोगोसे फोरमान बुथुमना बिजिरनो सोंथि खालामगासिनो दं। शिबसागर जिल्लायाव 1 आगस्तखालि दैबाना रिलिफनि मुवा बेसादफोर रोगाना लानानै फैनाय गंसे ट्राकआ जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ट्राकआ बिक्रमपुर सारियालि जानानै बनमुगसिम दावबायलांदोंमोन आरो दैबानाजों भुगिनांनाय जायगाफोराव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौबो दैथायनाय समावनो बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखैमोनब्लाबो खाफाल मोजांदि जाब्रबथायाव सासेबो सुबुंफोरा जोखोम जायाखै। जाथायनि उनाव जायगानि थागिबिफोरा गारियाव नांथानाय सुबुंफोर आरो मुवा बेसादफोरखौ रैखा खालामनो नावनि हेफाजाब लायो। शिबसागर जिल्लायाव दासिमबो सोलिबाय थानाय दै बानानिफ्राय गोबां जेंनाफोरजों जुजिनांगासिनो दं आरो गोबां ओनसोलफोरा थारैनो रिलिफ मददनि सायाव सोनारगासिनो। बे समावनो खुंथाय गावारि आरो गोबां आफादफोरा गुबुन गुबुन लामाजों जाग्रा आदार आरो गोनां मुवा बेसादफोरखौ मददनि थाखाय दैथायहरगासिनो दङ। आपार आसामनि गिलु-बालु दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया गेदेर खौरां फोसावदों। सनिबारखालि हराव फेसबुकआव लाइभ फैनानै फोसावदों गिबि मन्थ्रिया। फेसबुक लाइभ सेसनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि गोब्राब दैबानायाव खहा जानाय आपार आसामनि 4 जिल्लायाव खहा जानायफोरखौ जरिब खालामनो एबा नायबिजिरनो थाखाय 7 आगस्तनिफ्राय थिसननाय जागोन। बेनि सिगां 3 आगस्तनिफ्राय दैबानायाव खहा जानाय 4 जिल्लानि नखरफोरनो आसाम सोरखारा 15,000 राङै अनसुंथाइ होगोन। 3 आगस्तनिफ्राय 5 आगस्तनि गेजेराव रायजोफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन 15,000 रां एककालीन।
बेनि उनाव शिबसागर आरो चराइदेव जिल्लायाव दैबानाजों मोगा-मोगि जाना दासिमबो रैखाथि बादायाव थानांनाय नखरफोरनो 10 आगस्टआव आरोबाव 10,000 राङै अनसुंथाइ होबावनाय जागोन। रैखाथि बादानिफ्राय गावबा गावनि न'आव थांफिननायाव मदद खालामनो थाखाय बे अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय हेल्प डेस्क गायसननायखौबो रायखाङो आरो सानसे साननैनि गेजेरावनो आपार आसामनि जिल्लाफोराव दावबायगोन होनना बुङो। बबेखानि शिबसागर आरो चराइदेव जिल्लानि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय नखरफोरा जुलाइ दाननि मोब्लिब मासुलखौ होनांनाय नङा। 300 इउनिटसिम रेहाय मोनगोन ग्राहकफोरा। 10 आगस्टनिफ्राय फरायसालिफोरखौ खुलिफिननायनि थांखि लादों सोरखारा। दैबानायाव खहा जानाय फरायसालि आरो अंगनबादि मिरुफोरखौ फोसाबनाय आरो फाहामफिननायनि थाखाय सोरखारा अनसुंथाइ होगोन। फरायसालिफोरखौ फाहामफिननायनि थाखाय रायजो सोरखारा 6 आगस्टनि गेजेरावनो 2 लाख राङै होगोन। खहा जानाय अंगनबादि मिरुफोरखौ फोसाबनाय आरो गाज्रि जालांनाय उन्दै उन्दै गथ'साफोरनि गेलेग्रा मुवा बेसादफोरखौ गोदानै बायफिननो थाखाय गोनां जानाय बायदियै गंफ्रोमबो अंगनबादि मिरुनो 2 लाखनिफ्राय 2.50 लाख रांसिम अनसुंथाइ होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। बेबायदिनो दैबानायाव खहा जानाय नामखरफोरखौ फोसाबफिननायनि थाखाय 10 आगस्टनि गेजेराव 1.50 लाख रांनि अनसुंथाइ होनो गिबि मन्थ्रिया फोसावदों। आसामनि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनि थाखाय मददनि आखाइ फोलावहरदों रिलायेन्स फाउन्डेसनआ। दैबानानि थाखाय गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ पुन्जियाव नोगोद 21 कौटि रां दान हरदों रिलायेन्स फाउन्डेसनआ। मख'नो गोनांदि दासिमाव आसामनि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनि थाखाय बेयो गेदेरसिन अनसुंथाइ। बे गेदेर अनसुंथाइ होनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया पस्टनि जोहै फोसावदों आरो नीता आम्बानी आरो रिलायेन्स फाउन्डेसनखौ साबायखर होयो। बबेखानि रिलायेन्स फाउन्डेसनआ दैबाना जानाय ओनसोलफोराव सुबुं सिबिथाइ होगासिनो। रिलायेन्स फाउन्डेसननि गुबुन गुबुन हान्जाफोरा दैबाना जानाय ओनसोलाव थागिरि रायजो राजाफोरनो जाग्रा आदार, लोंग्रा दै, इमारजेन्सि सिबिथाइफोर आरो न'आव फिसिजानाय मोसौ बोरमाफोरखौ जोथोन लानायनि थाखाय जर'खा मदद होगासिनो दं। आपार आसामाव गिलु-बालु दैबानानि गेजेराव आसाम आरो भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोदों आसामनि मुंदांखा बक्सार, अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाया। स्कटलेन्डनि ग्लासग'आव सोलिनाय कमनवेल्थ गेम्स 2026 नि आइजोफोरनि 75 केजि केटेगरियाव सिलभार मेडेल देरहानो हादों। लाभलिनाया फाइनेलाव अस्ट्रेलियानि बक्सार एमा सु ग्रिन्टीनि आखायाव 4-1 पइन्टआव जेननानै सिलभार मेडेलजों गोजोननो गोनां जायो। मख'नो गोनांदि कमनवेल्थ गेम्सआव देरहानाय गावनि सिलभार मेडेलखौ आसामनि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनि मुङाव बाउदों लाभलिना बरग'हाया। बबेखानि आं आंनि मेडेलखौ आसामनि दैबानाजों जिउ खोमानाय सुबुंफोरनो गथायनो लुबैदों। बे गोब्राब समाव आं बैयाव थांनो हायाखिसै। नोंसोर गासैखौबो बेफोरबायदि नुनानै आं जोबोद दुखु मोनदों। आं आंनि गेलेनायाव आबुङै गोसो होनो हायाखैमोन मानोना आंनि गावनि सुबुंफोरा बेबायदि गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। रायजोआव आंनि आंगो जिल्लानि सुबुंफोरखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो आं मेडेलखौ आसामनि सुबुंफोरनो बाउनो लुबैदों होननानै लाभलिना बरग'हाया बुंदों। रायजोआव सोलिगासिनो दं नकल डाक्टारनि हेंथायै गोख्रों अपारेसन। बेनि गेजेरावनो काछार जिल्लानि सिलचराव आरोबाव सासे नकल डाक्टार हमनो हानाय खौराङा सोराङाव फैदों। हमजानाय नकल डाक्टारखौ एल प्रताप सिंह होननानै सिनायथिनाय जादों। नकल डाक्टार एल प्रताप सिंहआ सिलचरनि फेङा मणिपुरी बाजाराव गंसे प्राइभेट हेल्थकेयारनि खाबु होयोमोन आरो मोनसे फसंथानाव थानानै बेमारिफोर नायोमोन। रिपर्ट बायदिब्ला एल प्रताप सिंहआ गावखौनो सासे गनायथि जानाय डाक्टार होनना सिनायथि होनानै गोलाव समनिफ्रायनो बेरामिफोर नायबोगासिनो दंमोन। नाथाय सावस्रि बिफाना मोनसे रिटेन कमप्लेन मोननायनि उनाव आयेन बेरेखायै सालायनाय क्लिनिकआव सिग्रोमो आरो माखासे अजद गोनां एक्टिभिटिसफोरखौ हमनो मोनो। बेनि उनाव दायनिगिरि नकल डक्टरखौ बेमारिफोर नायफुनाय समावनो हमनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।